आदित्य खाख्लारिखौ केस होनायनि मेन जाहोना जादों चन्दन ब्रह्मआनो जाथों बिस्वजित दैमारियानो जाथों। नायगिरिफोर नैबे भिडिअआ गोबां इम्पर्टेन्ट जागोन, मानो होनोब्ला जोंहा एसटि निफ्राय जायफोर दा नबकुमार सरनिया एमपि दारायनो थांगोन बिनि सायाव मानगोनां सानै गेदेरमा सोद्रोमाफोरा बिनि सायाव गुवारै फोसावगोन। नोंथांमोना बेखौ खोनासंनानै लाग्रो, बिनि उनावहाय स्पष्ट भाबै आं जोबनायाव ससे बिबुंथि नोंथांमोननो नैबे लेखानि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन। नब सरनियानि बावैसो सान सिगां मेडिया स्टेटमेन्ट, बिथांनि बायदिब्ला बर' एमपि केन्डिडेटफोरा जेबो फेक्टर नङा बुंनायनि सायाव नोंथां सारा मा बुंनो सानो? एनजि एनिथिंखौ आं सिगाङावनो साबायखर होयो। रायजोफोरखौ आङो खोनासंनायनि थाखाय साबायखर हरनाय जाबाय। दा बिथांनि सोंनाया, नब सरनियाया क'क्राझार कनस्टिटुवेन्सियाव खुनु बर' केन्डिडेट प्रमद बर'आनो जाथों, उरखाव बर'आनो जाथों, चन्दन ब्रह्मआनो जाथों, बिस्वजित दैमारियानो जाथों, जायखिजाया पार्टिनि जाया मा जानो, इउपिपिएलआनो जाथों, बिपिएफआनो जाथों, बिजेपिआनो जाथों, रावबो गावनि बादै रावबो बे बियाबाव फेक्टर गैया होननानै बियो दाबि खालामो। बियो एखेबारे मिसा खोथा। गावनो निजे बर' कसारि जानानैसो एसटि सार्टिफिकेट लानानै क'क्राझाराव एसटि रिजार्भ लकसभा बियाबाव संबिधान आरो संबिधाननि कर्तृपक्षफोरखौ थगायनानै एसटि रिजार्भ जानानै बिसायख'थि अबैध भाबै गेलेबोदों। बेबादि मानसियानो असे बर' जाति एसटिफोरखौ ट्राइबेल रिजार्भ कनस्टिटुवेन्सियाव जेबो बिनि फेक्टर गैया बुंनाया गावनो भुवा नंखाय बर' जानानै नंखाय एसटि सार्टिफिकेट लानानै ट्राइबेल रिजार्भ कनस्टिटुवेन्सियाव राजनिति गेलेनायनि संबिधाननि मोन्थाय गैया। फेक्टर जानायनि बाथ्राथ' प्रश्नआनो जाया। जोंनि बर' नेताफ्रा बेखौ मिथिनानै बिनि ट्राइबेल बिजाथिखौ दानहोनो हायो, नाथाय ट्राइबेल नेताफ्रा बेखौ रावबो नोजोर होआ। इभेन बियो गाव थासान्दियाव, गाव जुदि थायाबा बर'लेण्ड जागोन आरो गाव थाबासो बर'लेण्ड जानाय नङा बुंदों। ट्राइबेल संघनि जेनेरेल सेक्रेटारि आदित्य खाख्लारिखौ केस होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बिनि सायाव नोंथां सारा मा बुंनो सानो? खुलुमनाय थाबाय एनिथिं एमजिनिसिम आरो गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनिसिम। आदित्य खाख्लारिखौ केस होनायनि मेन जाहोना जादों बियो अल आसाम ट्राइबेल संघनि जेनेरेल सेक्रेटारि। बिथाङा ट्राइबेलनि गासै रैखाथि, ट्राइबेलनि सुजुग सुबिदा उसुबिदा बेफोर गासैखौ नायनानै बिथाङा खामानिखौ मावनो होननानै बिथाङा बे बिबानखौ मोनदोंमोन। नाथाय जोङो दा फैयै फैयै नुफैबाय बिथाङा बेसेबांबा बोसोरसै, फ्राय साननो थांबा 32-33 बोसोर बायदि जाबाय बिथाङा जेनेरेल सेक्रेटारियावनो दंबाय थायो। दा बिथाङा जे जिनिसखौ मावनाङामोन, जे जिनिसखौ खालामनाङामोन, बे जिनिसखौ खालामनायनि थाखाय बिथांखौ होनाय जादों। मानो होनबा जे समाव सरनिया कसारिफोरनो मोजाङै भेरिफिकेसन खालामनानैसो होनो थाखाय बिथांखौ थिनदोंमोन। आसाम गभर्नमेन्टनि अर्डार होदोंब्लाबो बिथांखौ सोर सरनिया कसारिया एक्सुवेल बर' बा एक्सुवेल ट्राइबेल बिसोरखौसो आइडेन्टिफाइ खालामना होनो थिनदोंमोन। नाथाय बिथाङा बे जिनिसखौ मोजाङै आइडेन्टिफाइ खालामाबालानो सरनिया होननाय जिनिसनो मानसिफोरनोनो सरनिया उपाधि, दास लेखा उपाधिनोबो बर' होननानै बिथाङा होदों। खिन्थु सरनिया जाति होननाया मोनसेल' कमिउनिटिनि नङा। हय बर'आबो थांदों, सरन लायदों, राजबंशिया जादों, सरनिया जादों, लालुं, सनवाल कसारि बिसोरबो जादों। दा बे खेत्रआव जाय मानसिफ्रा ट्राइबेल खामोन बिसोर थांबाय, शंकरदेबनि सरन लानानै सरनिया जाबाय। बेबादि मानसि जाय ट्राइबेलखा बिसोरखौसो आइडेन्टिफाइ खालामनानै होनो थिनदोंमोन। नाथाय बिथाङा बेखौ बे खामानिखौ मावनायाव भुल मावनानै बेयो
नन ट्राइबेलफोरनोबो सर'नियाफोरनि बिथोराव नन ट्राइबेलफोर दं बिसोरनो होनायावबो बे जिनिसा होनायावनो बे जिनिसा भुल जादों दा जोङो मिथिथारगौ देख मिथिबाय नब कुमार सर'निनो बिथाङा होदों बेनि देरसिन दायआ बाहायनो जाहैबाय बिथाङा जे नब कुमार सर'निया बियो बर' नङा बयबो सर'निया जाथिनि बिथोरावबो होनो दा बे बर' नङा नाथाय बियो बर' कसारि होननानै बे समाव सर'नियाफोरनोनो बर' कसारि बा राभा होननानै सार्टिफिकेट होनो थिनदोंमोन बेखायनो होनाय जादों किन्तु जाय मानसिया बर'खा बा ट्राइबेलखा बिसोरनोसो होनो थिनदोंमोन किन्तु बे मानसिफ्रानो सुजुग सुबिदा लाखुमानानै जाय मानसिफ्रा बर' नङा बिसोरनो जों सर'निया होननानैनो बिसोरबो बै बर'नि सार्टिफिकेट बर' कसारि होननानै सार्टिफिकेटखौ लानो मोनफाबाय बिसोरबो दा बे लानाया नुबाय मा बर'ब्ला बिथाङा बर'मोनब्ला नब कुमार सर'निया जुदि बर'मोनब्ला बे बर'नि एगेन्स्ट मावनाय नङामोन बे बिटिसिनि एगेन्स्ट मावनाय नङामोन बिनि ब्लाडआ बर'बा बे बर'निखौनो मावगौमोन बिटिसिखौ जौगाहोनायाव मावगौमोन बा बर'फोरनि थाखाय मावगौमोन नाथाय बेनियाव जों दा बुंनो थाङोब्ला बेखौ DNA खालामब्लाबो बे बर'निखौथ' मोनखाया जिखुनु ट्राइबेलनि ब्लाडखौनो बे DNA खालामबा बेनाव मोननाय नङा जायनि थाखाय बियो बर'नि एगेन्स्ट बर' खालामदों माने बर'खौ आइसोलेट खालामनानै मोनसेल' बर'खौ सिंगल आउट खालामनानै गासिबो जाथिखौ कमिउनिटिखौ बे ज' खालामनानै बर' दानानै बर'नि एगेन्स्ट मावदों आरो दा दाख्लैसो बिथाङा स्टेटमेन्ट होबावदों जे आं थायाब्ला बड'लेण्ड जागोन आं थायोब्ला बड'लेण्ड जानाय नङा दा बे 10 बोसोराव आं जाहोआखै होनना बुंदों बियो नंगौ जों दा बिसास खालामनांगौ बा साननांगौल'गिया जाहैबाय नंमारगौ नामा बे थानायनि थाखाय जोंना बड'लेण्ड जायाखै नङाबा दाख्लै बिटिआरआनो थिग बड'लेण्ड जानानै फैसिगौमोन दा बे सासे एमपिआनो बेखौ खालामखोमाहैदों दा जों गावनो फोरमान होबाय गावनि खुगायाव आरो दा बुंबाय आं थायाब्ला बड'लेण्ड जागोन ओंखायनो नैबेहाय दा बे दानि फैगौ इलेक्सनखौ बेस खालामनानै बे खोथाखौ बुंखाबाय जाहाथे बर'फ्रा बिसोर बर'नि एगेन्स्ट खालामनानै जाहाथे बेखौ बे थाङाब्ला जों बड'लेण्डआ जागोन गथि जों जाहोआ नैबे जिनिसखौ लानानै दं दा जोंनि लिडारफ्रा साननांगौल' गैया बियो बर'निनो एगेन्स्ट मावगासिनो दं आरो बर'निनो एगेन्स्ट मावबावगोन बे मावनो थांगासिनो दं जायफोर इनफरमेसनखौ जों मिथिया गोबांथारा लिडारफ्रा मिथियोब्लाबो जोंनि गेजेराव गोबाङा बेखेवनानै होआ बिथां सारमोना गोबां इनिशिएटिभ लागासिनो दं दायो मानो होनब्ला बियो ओरैबायदि फेक्टर जानानै फैदों दायो साननो गोनां जोंनि गेजेराव नोंथांमोना गोबाङा सिनायो आरो गोबाङा सिनाया जानो हागौ बिथां सारमोन सानै जायहा बिबुंथि होलांबाय बिथां सार सासेया जाहैबाय जोंहा रिटायार्ड IRS इनकाम टेक्स प्रिन्सिपाल कमिशनार जनकलाल बसुमतारी आरो सासेया पंकज इस्लारि मानगिदेर सार सांग्रां नोगोरारि बिथाङाबो गोबां बर' हारिनि थाखायनो इनिशिएटिभ लागासिनो दङ दा नोंथांमोना मिथिगौना इनफरमेसन माखासे फैबावगासिनो दङ आरो सारमोना इनफरमेसनखौ थाबैनो होबावनो नाजादों आरो गोबां खामानिबो मावगासिनो दं बिनि सायावहाय मानो होनब्ला जोंनि ट्राइबेलनि जाय थामोनथा मोनथाय बेफोरो गोमालांनो हमगासिनो दङ गोबाङा बेखौहाय सांग्रांथि गैया जोंनि गेजेराव दा बेफोरखौनो लानानैनो सारमोना दायो गोबां खामानि मावगासिनो दं मानो होनोब्ला जोंना जाय MP गोबां खननै देरहालांनानैबो जों ट्राइबेलफोरनि थाखाय STफोरनि थाखाय बेसेबां खामानि मावबोखो दासिमावहाय दा ट्राइबेल सार्टिफिकेटखौ गोबाङा मिथियो अनलाइनैबो मोननो हासै दा ST सार्टिफिकेटआ दानजाबाबो माने अनलाइनै रि-इस्यु गोदानै बानायफिनबाय थानाय जाय जोंहा MP नब कुमार सर'निया बिथाङा बानायफिननाय जों बेखौबो इनफरमेसन मोनदों दा बेफोरनि सायावनो स्ट्रंलि सारमोना माने एक्टिभ जानानै खामानि मावगासिनो दङ आरो बेयावहाय जोंनि बर' लिडारफोराबो गोबां मावनांगौ दायित्व दङ आरो साननो गोनां जानानै दङ थ' बेखौ रायजो राजाया मिथिनाया गाहाम आरो जोंनि बर' लिडारफोरखौबो माने जोङो फर्स खालामनाया मोजां आरोना बिनि सायाव मोजां इनिशिएटिभ लानांगौ नङाबा जोंनि लिडारफोरा सानाब्ला जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय जाय थामोनथा बेफोरो गोमालांनो आरो सम नांनाय नङा